दिनै जोङो नैबे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आं नेहाथारि जानानै जोङो फोसावनो सानदों जे थांनाय 26 फेब्रुवारि खालाराव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनिसिम मोनसे अजद गाहाय नेहाथारिनिसिम मोनसे अजद दैथायहरनायखौ जोङो दिनै सोंखारिनो गोनां जादों। मानो होननानै बुङोबा बर' थुनलाइ आफादा गाव मोनसे संबिजिर थाखानाय हिसाबै जोङो बिथांमोनहा जिबायदि खामानि मावलांदों बर' माहारिनि थैनाय थांनायनि सायाव मैखोमै बिथांमोना बिबान लानानै जिबायदि खामानि मावलांदों जागायजेननायनिफ्राय जयभद्र हागजेर आफादगिरि गायसनगिरि आरो सनाराम थावसेन गायसनगिरि नेहाथारिनि गेजेरजों दिनैनिसिम जोंनि मिरु बर' थुनलाइ आफाद मानाव गेदेर प्रफेसर सुरत नार्जारि आरो गाहाय नेहाथारि मानिजाथाव नीलकान्त गयारि बिथांमोना दिनै बर' माहारिनि मावनांगौ खामानिखौ मोनसे संबिजिरखौ बिथा खालामनानै बिथांमोना जातिनि थैनाय थांनायखौ जुजिनानै दिनै खामानि मावबाय थानायाव जोङो थांनाय जिथु 26 फेब्रुवारियाव मोनसे हानजा बेयाव फोरमायनाय बायदिब्ला नाब्ला हानजानिफ्राय फोरमायदों बे लाइजामा जोङो बे लाइजामखौ जोङो मोननानै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोमोथाव होननानै जोंनि गोसोआव जों बेरखांनायखौ जों नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनै बर' माहारिनि गेजेराव जाय आफादा बिफा आफाद हिसाबै खामानि मावनानै दिनै हारिनि मोनसे जौगानाय एबा मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनायाव दिनैहाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ सोंखारिनायजों लोगोसे दिनै बेयाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव जाय दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि थाखाय मैखोम खामानि मावनानै मोनसे सिनस्रि आफाद हिसाबै दिनै खामानि मावसेयावबो दिनै बर' थुनलाइ आफादजों मोनसे सरजाबनानै दिनै नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिखौ बिथांमोननि एजेन्ट होननानै फोरमायनाय आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथांनिबो सासे एजेन्ट होननानै फोरमायनाय आरो जोङो दिनै जोङो बिथांमोननि जिथु सोंखारिनाय इउजि ब्रह्मनिबो एजेन्ट आरो बेजों लोगोसेनो कमलाकान्त मोसाहारि बिथांनिबो एजेन्ट होननानै बिथांमोना जिथु बुंनानै बिथांखौ दुसिदों नाथाय जों बेयाव गोजोननाय मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै जोङो नाब्ला हानजानि बिथाङा दिनै बेसेबा मोनसे गिदिर जेंनायाव गोग्लैसेयावबो दिनै बिथांनि मुं लानानै दिनै सानै सुबुङा दिनै बे बर' थुनलाइ आफादनि सायाव मोनसे अजद लाबोनायखौ जोङो जोबोद दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जे बर' माहारिनि खामानि मावफुबाय थानाय समाव माबा मोनसे गावनि लाबालाब ना माबा मोनसे आफादनि लाबालाब बेखौ सानालासिनो दिनै बिथांमोना बे बिबुंथि सारखौ हगारबाय आरो बेयाव जोङो दुखु मोनदों आरो जाहाथे बिथांमोना जोंनि बुजिनायाव बा जों साननो गोनां जों फैदों बेनो जाहैबाय बिथांमोना थार्ड पार्सन बा सेकेन्ड पार्सन जानो हागौ। बेखायनो जाहाथे दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायगोन बिथांमोनखौ आयेन बादियै नोजोरथि लानानै बिथांमोनखौ हमनाय आरो बिथांमोनखौ बिसार खालामनानै जों मोनसे समयसाखौ बा जोंनि गेजेराव मोनसे
खौसेथि जानाय बा जोंनि गेजेराव जोङो ज' जानाय बेफोरबायदि खामानियाव जोङो जाहाथे मावलांनो हानाय सुबिदाखौ जों मोनो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन बिथांमोना बेफोरबायदि बांसावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थागोन गोजोन्थों। जुदि आफादखौ दामारदोंब्ला बर' हारिनि थाखाय खोब खैफोद गोनां होननानै साननो गोनां जाना फैदों बे समाव आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनै बे लाइजामखौ इस्यु खालामदों बिथांमोना जुदि सारेन्डार जायाब्ला आरो सरकारा बिनि सायाव जेबो एक्सन लायाब्ला नोंथांमोननि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन? जों बुंगोन जे बिथांमोना दिनै मोनसे आफाद होननानै बेयाव खुनु फर्मेलिटि जोङो लाइजाम जिथु इस्यु खालामनाय बेखौ जोङो नायोब्ला बिथांमोना एसे आफादनि जुदि दंमारोब्ला रोखा खालामनांगौ आरो जोङो बेबायदि लाइजामनिफ्राय जोङो जिथु समयसा एबा जोंनि अजद जिथु दैखांनाय बे नेहाथारिनि सायाव बेखौ जोङो एसे साननो गोनां जादों। बेखायनो बिथांमोना जिथु बे लाइजामजोंहाय सासे मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ मोनसे समखिनाय मोनसे अजद बे लाइजामखौ नुनायाव जोङो बिथांमोनहा खौ जों खावलायगोन जे नोंथांमोना बेबायदि आफाद जुदि दङब्ला जानगाराव थानांगौ आरो जों बेखौ खावलायगोन आरो बेफोरबायदि जुदि बर' माहारिनि गेजेराव जोंनि जिथु मावनांगौ खामानियाव जुदि जेंना सोमजिहोयोब्ला बेफोरबायदिखौ जोंनि बर' थुनलाइ आफादा बा जों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा उनाव बा इयुनाव जोङो बेयाव बेफोरबायदिखौ जोङो गनायथिनो हानाय नङा। बेखायनो जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे बिथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थायो। जोङो दिनै बे जिथु गाहाय नेहाथारिनि सायाव जिथु मोनसे अजद दैखांनाय बे अजद दैखांनायखौ जोङो जाय बिथांमोना बेखौ दैखांदों बा बेखौहाय दिनै लाबोदों बिथांमोनखौ जोङो सरखारनिसिम जोङो खावलायदों जे आसाम सरखार आरो बिटिआर सरखार बिथांमोनखौ इमिडियेट माने मोनसे तदन्त खालामनांगौ आरो तदन्त खालामनायनि गेजेरजों बिथांमोनखौ आयेन बायदियै साजा होनो जों खावलायगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेखौ बर' माहारि हिसाबै जोङो बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया। जों दिनै बेवहाय गोनांथार मोनसे प्रेस मिट लानांगौ जानानै फैदों। बे प्रेस मिटखौ जोङो साननैसोनि सिगाङावनो लानांगौमोन, नाथाय जोंहा माखासे समनि बेलायावहाय जोङो ज' जास्लाबनो हायाखिसै। दिनै आंजों लोगोआवनो दङ उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां सुबुंसा मुसाहारि आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि बिथां बाबुल सोरां बर' आरो नेहाथारि बिथां मुस्रि पित्तर गोरा खुंग्रा दैमारि, लोगोसे आंनि साखाथियाव जिरायनानै दङ रांगिरि मुंसे सतिश चन्द्र बसुमतारी, लोगोसे जोंहा नेहाथारि मुंसे पद्मराम बसुमतारी, आं आरो लोगो दंबाय जोंहा नेहाथारि मुंसे मेब्ला राम बसुमतारी। आं बे समावहाय जोंहा जिथु मोनसे नैबे माने मोनसे गाहाय नेहाथारि मानिजाथाव बर' थुनलाइ आफादनि मुस्रि नीलकान्त गयारिनिसिम गांसे लाइजाम फैदों। बे लाइजामखौ जोङो नायबाय आरो जोङो माखासे मिडियायावबो जोङो नुनानै मोनबाय। जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि बिथां गयारि आदाया जाखिनि मोनसे प्रेस मिट होबाय, जों बिनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो हाबाय। आरो बे बेलायावहाय जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बेखौनो जों जोबोद दुखु फोरमायबाय, जाहाथे जोङो गोबां माने बर' थुनलाइ आफाद गायसनजेननायनिफ्रायनो जोंनि जिथु बर' थुनलाइ आफादनि बेबायदि जारिमिनाव बेबायदि मोनसे लाइजामखौ जोङो मोननाय नुफेराखैमोन। नाथाय दिनै सुंथाब समनि गेजेराव
बे लाइजामखौ मोननाया जोंनि थाखाय जोबोद दुखुआव नांहोनाय जादों। दा बेखायनो जों बेखौ सानदों जोंनि आदा नीलकान्त गयारिनिसिम आरो मानाव गेदेर जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांनिसिम जिथु डक्टर सुरत नार्जारि बिथांनिसिमबो बे मोनसे जोबोद दुखु नांथावना जादों। आरो बेयो दुखु नांनाया जोंनि बर' माहारिनि मोनसे बिफा सुरुप मोनसे जोंनि आफादखौ माने बेबायदि मोनसे लाइजामनि गेजेरजों माने सोंखारिनाया बे मोनसे गनायथावै आरो गोरबोआव बजबना लानो हाथावै बे दुखु फोनांदों। दा आंनि बुंनांगौ गोनाङा बेनो जाहैबाय नैबे बेलायावहाय जाय बिथांमोना दिनै बे लाइजामखौ हरदों जे बेवहाय एन नाब्ला बिनायथाव आरो एन गला बिथांमोना जाखिनि जोंनि गेजेराव बे लाइजामखौ नाब्लानि होननानै फोरमायनानै बिथांमोना बेखौ हरदों। नैबे बेलायाव जों बेखौनो बुंगोन जे गमामायैनो जोंनि बे बर' हारिनि माखासे गोबाव सम रिभलिउसन खालामनाय सोमावसारनाय खालामनाय हान्जाफ्रा जोंना फैयै फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि मोनसे गोजोन सक्ति भारत सरकार आसाम सरकारजों आरो बर' फरायसा आफादजों लोगोसेनो जोंहा NDBनि माखासे हान्जाजों सक्ति खालामनानै बे गासिबो जोंनि गेजेरावहाय मोनसे गोजोन थासारिखौ दिनै लाबोनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो साबायखर बावथावना बे मोनसे सक्तिया। दा नैबे समावहाय जों बेखौनो फोरमायगोन जे जायफोर बिथांमोना सक्ति खालामबाय बिथांमोननियाव दिनैहाय दासिम माने बेबायदि मोनसे माने सोमावसारफिननाय बा हाथियार लाफिननाय बेबायदि बिथांमोना जेबो हुमखि होआखै सरकारखौ, बरंसो बिथांमोना सरकारजोंनो दङ। दा बेखायनो जों सानदों जाय बिथांमोना दिनै बे लाइजामखौ हरदों दे बेवहाय लाइजामाव जाबायदि सोंखारिदों जाखिनि पइन्ट्सखौ होदों निस्सय बेवहाय सोरबा लोब्बा दंफायनाय थानो हागौ होननानै जोंहा मोनसे सन्देह जादों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय। सन्देहआ बेनो जोंनि बे बर' थुनलाइ आफादखौ जायफोरबा दिनै गोलाव सम सिबिबोबाय, जों माखासे खामानिखौ जोङो बोसोराव थान्दै मेल जुथुमो, जों बेवहाय गोबां बाथ्रा सावरायो, हिसाबनि दानख' दुनख' जों सावरायो, सोर मा मावदों मा मावाखै बेसेबां मावदों बेखौ जों सावरायो, बेवहाय जों गासिबो मोननाय जायो। नाथाय दिनै बेखिनिखौ जों नुनानै मोनबाय सोरबा जोंनि गेजेरावनो थानाय माखासे गोरों गोराफ्रा बेखौ मोनसे माने थार्ड पार्सन बेबायदि लोगो नांनानै बे खामानिखौ मावदों नामा होनना जोंहा सन्देह दङ। बेखायनो जोङो सानदों नैबे बेलायावहाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा नैबे लाइजामनि सायाव जोङो सोंखारिदों जाहाथे बे खामानिखौ जायफोर बिथांमोना मावदों जों बे बिथांमोनखौ जोङो सरकारनि गेजेरजों माखासे आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ नागिरनानै दिहुननांगौ, नङाब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोनसे बे आब्रुथिया गैया जालांगोन बेखौ जोङो हास्थायदों आरो जों सरकारखौ खावलायदों। आङो दा बे समावहाय जिथु बाथ्रा जोङो बुंनो सानदोंमोन जोङो बे बाथ्राखौ जोंनिफ्राय माखासे जोंना NDB हान्जानि बारग' NDB हान्जा बिथांमोनाबो जिथु प्रेस मिट होबाय, आं बिथांमोननिसिम आं उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आं बिथांनिसिम साबायखर थाबाय। आं दा बेखिनिखौनो फोरमायबाय नोंथांनि सिगाङावहाय। आं सानो जोंनि दा आथिखालनि जाय जोंहा बिबानाव दङ जोंनि बिबानगिरि बिथांमोना जिथु सान हर खामानि मावगासिनो दं, बर' माहारिनि माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दं, जेरै फरायसालि गायसननाय, फरायसालि जाहोनांगौ आरो बिदिनो इंलिस बिजोंनि माखासे आरो बिदिनो 12 थाखोनि माखासे फराय बिजाब जोंहा मावफुंगासिनो दङ। आरो बे बेलायावहाय जोंनि गेजेराव माखासे एवारनेस प्रग्रामखौ लाबोगासिनो दं बर' बिजों फोथांनायनि थाखाय। नैबे समाव बिथांमोना सान हर मावगासिनो दं। बेखायनो आङो दानि आथिखालनि आरो गोदोनिफ्राय जायफोर बिथांमोना मावबोबाय आं बिथांमोननिसिम गासिनिसिमबो आं उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय। एसेनोसै। आरो बेयाव मोनसे बाथ्रा लाबोदों जिथु नैबे लाइजामाव बर' थुनलाइ आफादखौ आबसुनि एजेन्ट होननानै बिनि सायाव जिथु जोंनि माने बर' थुनलाइ आफाद बे मोनसे माहारियारि आफाद आरो बर' फरायसा आफादाबो जाबाय मोनसे माहारियारि आफाद। जेरै बर' थुनलाइ जोनोम जानायनिफ्रायनो बर'नि गासिबो खामानिखौ बर' थुनलाइ आफादा मावदों
आरो बेखौ मावस्लाबनो हायियाव बिनि उनावहाय बर' फरायसा गायसनजादों आरो बिथांमोनाबो दिनै गायसनजानायनिफ्राय बिथांमोनाबो जेरैबायदि मावबोदों ज'यैनो जावजायैनो दिनै गोबां बाथ्रा गोबां माहारिनि सानै हयै बिथांमोना दिनै मावबोदों आरो बुंनो थाङोब्ला दिनै बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादजों दिनै जथायैनो मावनायनि गेजेरजोंसो दिनै बे बर'नि जिथु दिनै जि अबस्थायाव सफैदों जि थाखोआव सफैदों बेवहाय जोङो रावनिबो एजेन्ट नङा बुंनो थाङोब्ला बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बे मोनसे माहारि बिफा आरो माहारिनि सिनस्रि आरो बेखौ जोङो एजेन्ट होननानै फोरमायजाया गासिबो थै-थां खामानिखौ बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंसो दिनैसिम मावबोगासिनो दङ। थुनलाइ आफादावथ' बिबानगिरिया गोबां दं नाथाय बेखौ पार्सनेलि एटेक खालामनाय बायदि जादों नैबे लाइजामाव जि नुदों। दा बेखौनो आं फोरमायदों दे बेसे माने जोंहा आदा गवारिनि सायाव जाखिनि बाथ्राखौ बेवहाय मोनसे फोसावबाय बेयो मोनसे सोरबा बेक्तिनि खामानिबो जानो हानाय बे मोनसे सन्देह। बेखायनो आं एसे आवगायाव फोरमायदों जोंहा जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा जाखिनि जोंहा गाहाय नेहाथारिखौ जोङो दिनै माने दैथायहरनानै बिथाङा जाखिनि गोसो गुदुं लानानै खामानिखौ मावगासिनो दं बिथाङा दासिम मावगासिनो दं। नैबे समावहाय बिथांखौ पार्सनेल एटेक खालामनाय बायदि बाथ्राया बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि माखासे बिबानगिरिफोरनि नङाब्लाबो माखासे जोंनियावहाय माखासे जोंनि मा होननानै बुङो बे जिथु हाबाफारिखौ मिथिनाय बे सुबुंफ्रा लोब्बा दंफायो नामा होननानै जों बेखौ एसे सन्देह खालामदों। जुदि लोब्बा दङब्ला बिथांमोनखौ मा खावलायगोन? दा बे बेलायाव जों बेखौनो खावलायनो सानदों जायफोर बिथांमोना लोब्बा दङब्ला बिथांमोना नैबे बेलायावहाय जाखिनि बिथांमोना जिथु बांसावबाय बे बांसावनायनि बेलायाव बिथांमोना निस्सय आयेनगत साजा मोननांगौ जों बेखौ खावलायदों आरो आं दा बेखिनियाव जा लेङाइ नेहाथारि जोंहा नाब्ला हान्जानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिनिसिम लाइजामनि गेजेरजों मोनसे दम हरदों। गासै बिथांमोना 10था पइन्टस होनानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनि सायाव एलिगेसन लाबोदों। दा बे बाथ्राखौ जों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खन्दन खालामो। बिथांमोना हरनाय 10था पइन्टसनि गेजेराव माने मोनसेबो जुक्ति गोनां होननानै जों साना। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना 10था पइन्टसनि गेजेराव जोंनि माने नीलकान्त गयारि बिथांखौ माने आबसुनि एजेन्ट बा प्रमद बर'नि एजेन्ट बा उर्खाव गोरानि प्रेजेन्ट आरो कमलाकान्त मोसाहारिनि एजेन्ट होननानै बुंदों। दा बर' थुनलाइ आफादा गाव मोनसे निजा संबिजिर आफाद दङ, संबिजिरारि आफाद बा संबिजिर दङ बेहा। आबसुआबो गांसे गोथार संबिजिर दङ। दा बिदिनो प्रमद बर' बिथाङा गाव मोनसे बिटिआर सरकारखौ सालायबाय थादों आरो कमलाकान्त मोसाहारियाथ' बिथाङा सासे बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि। उर्खाव गोरा ब्रह्मआ दा बिथाङा आसामनि सासे मन्त्रि। बिथांमोना गाव गावनि सानस्रिजों बर' माहारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा प्रमद बर' बिथाङाबो गावनि केपासिटिजों बा बर'नि माखासे गोरों गोराफोरनि माने जथाय सानस्रिजों बिथाङा बिटिआरखौ सालायबाय थादों। बिथाङा गावनि गोसो बायदि मावदों। दा बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ आमुक थुमुक मावनांगौ होननानै बैखौ माव बेखौ माव होननानै बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ माब्लाबाबो बुङाखै। बेनिखायनो जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो बुंनो सानदों जे बर' थुनलाइ आफादा बा नीलकान्त गयारि बिथाङा रावनिबो एजेन्ट जानानै खामानि मावाखै। बेयो गावनि केपासिटि आरो बर' माहारिनि माखासे गोरों गोरा जोंनि राखा रोंखा सुबुंफोरनि माखासे हेफाजाबजों जथाय सानस्रिजों बिथाङा बर' माहारिनि जानानै बर' थुनलाइ आफादाव गाहाय नेहाथारिनि बिबान लानानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दा बिथांखौ बेबायदि नाङा फाङा माने पइन्टसफोरखौ जाबसिननानै एलिगेसन होनाया जोबोद दुखुनांथावना जादों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिखौ माने लाइजामनि गेजेरजों दम होनाय माने सारा बर' माहारिखौनो दम होनाय बायदि जादों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' फिसाफोरा दिनै बर' थुनलाइ आफादखौ हारिनि माने बिगोमा आफाद बा गार्जेन आफाद होननानै बुङो। दा बेबायदि बेलायाव जोंनि
नाब्ला हान्जानिफ्राय जायफ्रा माने बेबायदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारिनि सायाव एलिगेसनखौ लाबोबाय बियो जोबोद मुगैथाव जादों होननानै जों सानो। दा बिथांमोना नाब्ला हान्जा जानानै लाइजामखौ हरदों। बिथांमोना आफादखौ माने स्पष्ट खालामनानै होनांगौ जोंनि गेजेराव बे आफादनि आफादगिरिया सोर, सेक्रेटारिया सोर, बिथांमोना अपेनलि माने जुदि आफाद दंमारोब्ला माने रोखा खालामनानै होनांगौ मा खामानि मावनो सानदों बे आफादा, बिसोरनि माने प्रिन्सिपल आइडिय'लजिफ्रा मा बेखौ जोंनि गेजेराव रोखा खालामनानै होनांगौ। आरो बिथांमोना बेयाव आफादनि जेबो सिम्बल होआखै, गावसोर माने पार्सनेल भाबैबो बे एलिगेसनखौ बर' थुनलाइ आफादनि नेहाथारिनि सायाव लाबोनो हागौ। बियो माने जुदि पार्सनेल भाबै बिथांमोना होदोंबा गावसोरनि पार्सनेल लाबालाबनि थाखाय बिथांमोना जुदि बे एलिगेसनखौ बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिनि सायाव लाबोदोंब्ला बेयो जोबोद माने दुखुनांथावना जागोन आरो मुगैथाव जागोन। दा जोंथ' मिथिबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिम हाथियार लाग्रा बिदि आफाद गैला। जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो माने एनडिएफबिनि मोनब्रै फैदा अलरेडि सारेन्डार खालामजोब्बाय, बिथांमोननि आखायाव हाथियार गैया। आरो आथिखालाव बिटिआरआव माने मोनसे गोजोन थासारिया सोलिगासिनो दङ। दा बिथांमोना बेबायदि खालामनो सानमारदोंब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव आरोबाव माने गोजोन गैयि बिशृंखल मोनसे माबाया फैबावगोन। दा बेखायनो जों बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांमोना बेफोरबायदि खामानिनि थाखाय मावनायनि थाखाय जानगाराव थानांगौ। आरो बिनिफ्राय बिथांमोना जुदि गमामायैनो बेबायदि मोनसे नाब्ला हान्जा आफाद दानानै जुदि बर' माहारिनि गेजेराव जुदि खौसेथि गैयै माने गोजोन गैयै खामानिफोरखौ मावनो लादोंब्ला बिथांमोना बेखौ खम समनि गेजेरावनो नागारनानै माने बर' हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय आवगायबोनांगौ। आरो जों बेखौबो खावलायगोन जाय जोंनि नाब्ला हान्जानिफ्राय सानै सुबुङा गावसोरनि मुंखौ होनानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिसिम नाबां जाबां पइन्ट्सफोरखौ होनानै माने सोंखारिबाय बा दम हरबाय। दा बिथांमोन सानैखौ जों खावलायदों जोंनि आसाम सरकारा माने बिथांमोनखौ नायगिरनानै थाबैनो हमनांगौ आरो बिथांमोनखौ नांगौबादि साजा होनांगौ होननानै जों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोख्रोङै खावलायबाय। एसेनोसै, गोजोन्थों।